फैबाय थानाय एमएलए बिसायख'थियाव इउपिपिएलआ जोंनि बड'लेण्ड हालामनि 15टा समस्तिनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन सिटखौ देरहानो थांगासिनो दं आरो लोगोसे फोरमायखानाय बायदि बड'लेण्डनि बायजोआवबो इउपिपिएलआ जिहेतु मोनसे जोबोद गोख्रों राजनितिक दोलो बेनिखायनो बड'लेण्डनि बायजोआवबो केन्डिडेट होनो थांगासिनो दं। बिटिआरआव फिन आरोबाव आगोलनि बायदि गुबुन गुबुन हारिनि गेजेराव गाज्रि थासारि सोमजिनाय, क'क्राझाराव दाय गैयै सुबुंफोरानो मोसौ सिखावनि मुङाव बोलि जानांनाय, गसाइगावनि टल गेटआव बुलाय सुलाय जानाय, बिदि थासारिखौ नोजोर बोनानै इउपिपिएलआ मानगोनां इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' सारनि बोसोन बायदियै इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि राकेश ब्रह्म सार लोगोसे गाहाय नेहाथारिफोर फुकन लाहारि सार आरो रिमन सरेन सारमोननि बानजायनायावहाय नर्थ इस्टआव जाफेरै जोबोद गिदिरथार महाकार रेलि जानो थांगासिनो दं। उद्देश्यआ मोननैल', जे मोनसेया जाहैबाय जाहाथे बिटिआरआव फिन आरोबाव पिस, इउनिटि आरो हारमनिया फैफिनो आरो गुबुन मोनसेया जाहैबाय जे थांनाय बिसायख'थिनि समाव बिपिएफनि गोबां मददगिरिफोर आरो माखासे दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन जे इउपिपिएलआ बिटिसि बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो जोबलांसिगोन होननानै। नाथाय इउपिपिएलआ दिनैनि दिनाव गोख्रोंसिन जानायखौसो रायजो राजाफ्रा गनायगासिनो दं, नुगासिनो दं। मानोना थांनाय बिसायख'थियाव इउपिपिएलआ जेननाया इउपिपिएलनि थाखाय इउपिपिएलखौ गोरासिन खालामनो खाबुसो मोनदों। मानोना इउपिपिएलआ गावनि दोलोनि लुपहल्सखौ नुनानै मारैबा आरो गोख्रोंसिन खालामनो हायो बे खामानिखौ मावनो हादों। गतिके गाबोननि बे महाकार रेलियानो मोनसे फोरमायथि। गतिके फैबाय थानाय एमएलए बिसायख'थियाव इउपिपिएलआ जोंनि बड'लेण्ड हालामनि 15टा समस्तिनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन सिटखौ देरहानो थांगासिनो दं आरो लोगोसे फोरमायखानाय बायदि बड'लेण्डनि बायजोआवबो इउपिपिएलआ जिहेतु मोनसे जोबोद गोख्रों राजनितिक दोलो बेनिखायनो बड'लेण्डनि बायजोआवबो केन्डिडेट होनो थांगासिनो दं। बेखिनिखौ बुंनानै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। जय इउपिपिएलनि जय, जय इउपिपिएलनि जय, जय इउपिपिएलनि जय।